माखासे राजखान्थि जाहोननि थाखाय बिथांखौ बोख्लायनाय जादों। नैबे इलेक्शनाव UPPL BJP आरो AGP जोङो खौसेयै NDA हिसाबै जोंनि इलेक्शनखौ गेलेदों। बिथांमोना जोंनि सरकाराव दङमोन GSP नाथाय बावैसो बिथांमोननि MP हिरा सरनिया बिथाङा नब सरनिया बिथाङा बुंदों जे जोङो UPPL नि एबा बिथांमोननि एलायन्स नङा, सरकारावल' जों दङमोन। दा बिनिखायनो नैबे बिसायख'थियाव जोंहा बिजाथिया देरहानांगौ। जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानांगौ। दा बेवहाय खुनु कमप्रमाइज गैया। बेखौ रायज्लायजोबनानै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार जों बयबो रायज्लायजोबनानै बे थांखिखौ लानो गोनां जादों। गणेश दास बिथांखौ आङो मोजां मोनो। बिथाङा सासे मोजां मानसि। बिथांमोना गावसिनि बाथ्राखौ सानगोन, जों जोंनि बाथ्राखौ सानगोन। बिथांमोननि गोबां बिहोमा दङ। प्रफेसार हिमेरे आरो बिनि अनजालि बिसि रश्मि हिमेरे बिथांमोना गिबिनिफ्रायनो बेखौ जोंनो सापर्ट होदों आरो गुबुन गुबुन रायजोफ्रावबो बिथांमोना बे GI नि बेलायाव खामानि मावो आरो जोंनियाव स्पेसियेलि बिथांमोना जोबोद गोसो होनानै खामानि मावदों जोंनि सापर्टखौ मोननानै। आरो बिथांमोननि सापर्टजोंनो बिथांमोननि माखासे टेकनिकेल खामानि मावनायजोंनो जोङो GI रेजिस्ट्रेसनखौ मोननो हादों आरो बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि जे जारिमिन बेवहाय बिथांमोननि मुङाबो अरायसम लिरजानानै थागोन। माखासे राजखान्थि जाहोननि थाखाय बिथांखौ बोख्लायनाय जादों। नैबे इलेक्शनाव UPPL BJP आरो AGP जोङो खौसेयै NDA हिसाबै जोंनि इलेक्शनखौ गेलेदों। बिथांमोना जोंनि सरकाराव दङमोन GSP नाथाय बावैसो बिथांमोननि MP हिरा सरनिया बिथाङा नब सरनिया बिथाङा बुंदों जे जोङो UPPL नि एबा बिथांमोननि एलायन्स नङा, सरकारावल' जों दङमोन। दा बिनिखायनो नैबे बिसायख'थियाव जोंहा बिजाथिया देरहानांगौ। जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानांगौ। दा बेवहाय खुनु कमप्रमाइज गैया। बेखौ रायज्लायजोबनानै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार जों बयबो रायज्लायजोबनानै बे थांखिखौ लानो गोनां जादों। गणेश दास बिथांखौ आङो मोजां मोनो। बिथाङा सासे मोजां मानसि। बिथांमोना गावसिनि बाथ्राखौ सानगोन, जों जोंनि बाथ्राखौ सानगोन।